खेनथामसोआनो जाबाय साला न'थिं फैनानै हाबफैबाय थानाया अननानै हगारबाय थादोंमोन आं एबार बुथारबाय नैबे साहानि न'आवनो जिबौ हाबदों नै जोंना नायलाय जिबौ माबायदि हाबनानै दं बै हाबनानै दं ओरै हरलाय बै गन दानदो हरलाय बेगसो खनायाव दं इयो नैबे बाहेराजों लांबायलै बाहेराजों नैबेहायनो नायदो नैबे हाबनानै दं बेनो फुवारग्राया बैलाय नैबेहाय बेहायनो फुवारग्राया हाबनानै दं माबायदि हाबनानै थायोमा गिया ओंखारबावा बेनिफ्रायनो नैबेहाय नै बेनो गोसोम नुहुरनायानो एसे बोनां खोन्थाना र' देनजार गिनांगौ रायजोफोर बिदि ओंखारो नै मोनायाव माबायदि हाबनानै थाफैदों दंफां खनायाव बावसो न'नियाव गोजौआवसोबाव बियो बेनो माइरं दोनग्रायाव दहायना लान्जाय गोलावआ न'आव हाबनाया न'आव हाबदोंमोन बे बुथारजाबाय आंजों मोना गिनांगौलै मोजाङै खेल लानानै था रायजोफोर लोगोफोर नै माबायदि गोसोम गोलाव बिसिबा गोलावखा आरो मासना होख्लायबाय आं न'आवल' हाबोना बियो खेनथामसोआनो जाबाय साला न'थिं फैनानै हाबफैबाय थानाया अननानै हगारबाय थादोंमोन आं एबार बुथारबाय आं बेखौ